बे फरायसा आफादा जों बर' बिमानिफ्रायनो जोनोम मोननाय बेन्दोंआव राजनितिकनि बेन्दोंआव थानानै गोदान गोदान फरायसा आफाद जोनोम होदों बेफोरो जोबोद दुखुनांथाव। बै बिएसइउनि लिडारानो बनसुनि लिडारानो बिएसइउनि। दिनै 15 फेब्रुवारि जे 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जोनोम सान बे जोनोम सानाव आङो साफ्रोम बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनाय अननायखौ बयनिसिमबो जासिग्रोबाय आरो बयनिसिमबो खुलुमग्रोबाय। दिनै आङो बे 55थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोनोम सानाव बाहागो लानो मोननानै आंखौनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा आं सासे बर' बिमा। आं बर' बिमा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे दिनै जेब्लासिम बर' बिमाया थांनानै थागोन अब्लासिम बे दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन। मानो होनोबा जों बर' बिमानिनो फिसा। दुलाराय बर' फरायसा माने आबसु माने दुलाराय बर' फरायसा आफाद। बे फरायसा आफादा जों बर' बिमानिफ्रायनो जोनोम मोननाय। दा जोंनि बर' बिमाया जेब्लासिम बुहुमाव जोङो गथ' जोनोम होनोखौ गारगोन अब्लासो बे दुलाराय बर' फरायसाया जोबस्रांगोन। आं बेखायनो बयनिसिमबो खावलायदों जाहाथे बर' माहारिखौ दानायाव रायजो राजा आइ आफा बयबो खौसे जालायनानै जाहाथे आवगायबोयो आं बेखिनिखौ बयनिसिमबो खावलायो। आङो दा बयनिसिमबो खावलायदों जे दिनै जोंहा माखासे बेन्दोंआव राजनितिकनि बेन्दोंआव थानानै गोदान गोदान फरायसा आफाद जोनोम होदों बेफोरो जोबोद दुखुनांथाव। मानो होनोबा बिथांमोनहा जुदि बर' जाथिनि थाखायनो मावनो ओंखारदोंमोनब्ला फै फरायसा आफादावनो थानानै जोङो जाथिखौ सिबिनोबो हायो। जाथिखौ सिबिनो गोसो दङबा जाथिखौ जौगाहोनो गोसो दङब्ला जे बुहुमाव मिथिहोनो गोसो दङब्ला बै फरायसा आफादावनो थानानै बिबानखौ लानानै खामानिखौ माव आरो जाथिखौ सिबिलां आं बेखौसो खावलायनो लुबैदों। दिनै गोदान गोदान आफाद दादों नाथाय जोंनि नोजोराव जे बिएसइ दाबाय बिएसइआबो जेबो खामानि मावलाङासै आरो दिनै बनसु दादों नाथाय बिथांमोना मोनसे बे माबोरै जानो हायो? मोनसे आफादखौ सासे मानसि मोननै आफादखौ सासे दैदेनगिरिया मोननै बोरै सालायनो हायो? आं बेखौसो साननो हायाखै। दा आंनिफ्राय बेखौनो खावलायनाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा जाथिखौ सिबिनो गोसो दङबा बा दंथारोब्ला बिथांमोनहा फैनानै फरायसा आफादावनो थानानै जाहाथे खामानिखौ मावलाङो आं बेखिनिखौल' बिमा जानानै आं बिथांमोननिसिम खावलायो। माखासे सम सिगां जों नुनो मोन्दों दि प्रेस रिलिजनि गेजेरजोंहाय बिश्वनाथ जिल्लाखौहाय बर' फरायसालि अट'नमास काउन्सिलावहाय सोसननाय जासिगोन होननानै प्रेस रिलिजनि गेजेरजों नुनो मोन्दों। दा थारैनो बे बिटिआरआवहाय फैमारगोन ना फैमारा? दा बिनि प्रसेसखौ मानगोनां जोंना बिटिआरनि चिफ बिथाङा मावगासिनो दङ। आसाम सरकारजों नांथाबनानै आरो सेन्ट्रेल सरकारजों नांथाबनानै बिथांमोनहा माखासे प्रसेसखौ मावगासिनो दङ। थाबैनो महरखौ नुनो मोनगोन बयबो रायजो राजा आइ आफाया मिथिनो मोनगोन।